नुनो मोनो जौगालुनि खामानि गोबां अन्थाइ खाम्फा गायसननाय लोगोसेनो इन'ग्रेसन माने बेखेवनाय नुनो मोनदों। थारैनो नोंथाङा बे थासारिखौ नुनानै रायजोफोरनो मा मिथियो? जोबोद गोजोननाय मोनदों। जों नुदों आवगायनि समफोराव जेनेखि खाम्फायासो सिगांमोन ओमफ्राय बिनि उनावसो सेंसन। दानिया नुदों जोङो मोनसे सोलायनायखौ जे अन्थाइ खाम्फायासो बेखेवग्रोनाय, बिनि सेंसन जाग्रोनानैसो बिनि उनाव अन्थाइ खाम्फा बेखेवनाय। दा बेवहाय जों एसे पार्थक्यखौ नुदों। गोबां बेबायदिनो माखासे गोदोसोनानैबो थाबोबाय जेखौ इन'ग्रेसन खालामनाय। दानिया जोंना नैबे टटेलि बियो सेंसन जाग्रोखानानैसो फैनानैसो बे खालामनाय। दा बेवहाय खुनु सन्देह गैया। दिनै बे जावलियाबारि टु आथियाबारि बा दतुपुरनिफ्राय मोनसे लामा बेयो बिराद गोदोसोनायमोन। दिनै बेखौ प्रधान मन्त्रि पकिपथ आसनिजों दिनै बानायनाय जाबाय। बेखौ मोननानै जों समस्थिबासि हिसाबै आं गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफ्राबो दिनै गोजोननाय मोन्दों। आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव आरो गोबां बेबायदिनो लामा दालांनि जोंनाव आसनि दंबायो। बेफोरखौ जोङो मावलांबाय थागोन आरो बेखौहाय रायजो राजाफ्रा दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेफोरबायदिया जालांबाय थागोन। मानोना दाबो जों बुंनो हायो जे 2 बोसोरल'सो खामानिनि खेथ्रआव आवगायजेननो हादों। दा बेयावनो गोबां रोखोमनि लामा दालां बान्दोखौहाय आखायाव लानायखौ जोङो दिनैहाय रायजोफोरनि गेजेराव फिथा हानायनि गेजेरजों जों प्रकास खालामनो हादों। फिउचाराव माबायदि जाहैगोन बेबायदि जुदि खामानिया मावबाय थायोबा? बेबायदि जुदि बोसोराव मोनब्रै मोनबा बा 10टा बेबायदि खामानि जाबाय थायोबाथ' हयथ' नेक्स्ट फिउचाराव बेबायदि लामा गिदिर थाहैनाय नङा, अनलि रिपेयारिं थाहैगोन। बेखौहाय जोङो नुदों आरो बियो मोजां इनिसियेटिभ। जेरै चिफ मिनिस्टार जोंनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनि नेतृत्व, जेरै प्रधान मन्त्रि पकिपथ आसनि लानानै आरो गुडविल आसनि लानानै बेबायदि लामाखौ फोजोबस्रांनायनि आरो बे जोंनि जेनाखि आसाम बेखौहाय मोनसे जौगानाय देशजों बेबायदि लांफानो गोसो आरो बे खामानिखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बे जौगालु मुगायाव जों दा जोंनि बे ओनसोलावबो जोङो जौगानायखौ नुनो मोन्दों।